सोरांस्रि बहा दं जाहाथे ओंखारबो बाबा नों बबेयाव थांदोंमोन दासो फैदों इसा मामायालाय मामाया मामाना आथिं सादोंनो बैसागुआव मोसानाया आथिं सादोंनो मामाया उन्दुनानै दङ नंमारगौसो मोसामारदोंसो बियो र' बेखौ दिनै दामखागोन आं बे बाबायालाय गामियाव बैसागु मोसाहैथिंनायालाय माथो जानानै फैखो मानसियाथ' रागासो जोंदों ना सोरबाफोर माबाफोरसो खोथा लागायना हरलायबाय हिनजावखौसो रागा जोंदों माथो बेलाय मोसामारदोंसो आरो बियो मोसामारदोंसो नंमारगौ आबै बाबाया रागा जोंदों ना औ आबै बाबाया मामाखौ रागा जोंदों ओइ सोरांनि रानि मोसा उन्दुदों दायो उन्दुदों ओहाय बिफा बैसागुआव मोसाथिंनाया आंहा आथिङा जि सादों गोबाव जाथारबायमोन ना बिदि मोसानो मोनाखै देलाय बिफा आथिंखौ एसे नाना होफैलाय आइदै देरहा आं नोंखौ आथिंसो नानो होदों नोंखौ बुनो होआखै आङो मानोथो बुखो आंखौलाय आं नोंखौ बादा होखादोंना होखायाखैमोन मोसानो थांनो नाङा होननानै नों मानियाखैना हो मानियाखै नोङो सिरिसोनो मोसाहैबावदों आइदै होरो बहा जसिना लादों ओंखार नोंनि आथिङाव सादों नोंनि मोदोमफोरखौबो साहोजोबगोन आङो बुंनायखौ मानिया आरो सोर हौवाजों नोङो माथो आखाइ हमजाब मोसाफादोंनो आं नोंखौ बिदि मोसानो होदों आइदै ओइ देरहा फाग्ला जादों नामा सोरनि खोथा लानानै नोंखौ दिनै बिदि बुफैलाबायखो हाबाब सोर खोथा लागायना हरखो नोंनोलाय गोदाव सोराव नंगौ नङा आंनियाव सोंनो हाया नामा मा बुनाय जादों बेलाय देरहा हामा होरो खुवानि बुनायासो हामा जाबावबाय दायो हो बेलेग खुवाफोरजों आखाइ नांजाब मोदोम नांजाब मोसानाया हामा नङा नोंनि हो लासिं आंनि मान सनमान जाजोब्बाय मोसानो रोङाफ्रा मा बुंहैखादोंमोन आं नोंखौ मोसाहैनाङा ओंखारनाङा होननानै नों खारखोमानानै मोसाहैबावदोंसो आरो ना बोसोराव खनसे फैनायालाय मोसानो लुबैनानै मोसाहैबाय आरो रायजोफोरानो एसेबां जमा गानै जोमै मोसाफैदों नालाय जोंहानावबो आंहालाय बोरै थानो हानांगौ बेनिखायनो थांबाय आरो मोसानो ओमफ्राय मोसानायालाय माथो दाय जाखो आंथ' जानजि बायलायलायनाय मोसायाखैना आखाइ खबै थाबाय थादों दा नों बुंबा मानियो हो नों बुंबा मानियो आं नुवाखै नामा भिडिअ नुदों होमबा मा नायनो हौवाफोरनो बिराद जुमाय रानना होलायदों माथो बियो हो नोंखौ नागारखायाब्रा आं नोंखौ नागारखाया आङो नोंखौ नागारखाया आइदै देरहा आइदै मा फाग्ला मालायनि खोथा लाना बायनानै बेबायदि हिनजावखौ बुफैयो नामा बे बैसागु रंजानाय बोथोराव दसे रायजोफोरजों ओंखारनायालाय माथो गिदिर खोथा आंहालाय मानो थांनांगौ मानो ओंखारनांगौ हो मानो ओंखारनो मोना नोङो आइदै दे आंनि ओंखारनाया गोरोन्थि जाबायब्लालाय आङो फैगोन बोसोरनिफ्राय ओंखारथारला आइदै जाबाय देरहा खानायखौ हगारदो बे फाग्ला गथ'नियालाय बिहामजोखौ माथो खालामनाय जाखो आइ गथ' हरो आयै देरहाखौ बोखारदो खानाया साजोब्बाय साय ओइ गथ' हरो मा खालामनाय जादों आयै दाय गैया मोन गैया नों जेबो मिथियायै बेखौ बुंखादोंमोन आङो बैसागुआव ओंखारनो नाङा मोसाहैथिंनो नाङा होननानै खोथा मानियाखै बियो आंनि हौवाफोरजों मोसाहैबावदोंसो बियो फाग्ला जाखो ना माखो नोङो मालायफ्रा जेखौनो लागायना हरगोन बेखौनो नों मानिगोन नामा बैसागुआव मा हौवा मा हिनजाव मा गथ' मा सिख्ला मा सेंग्रा गासैबो जमा मोसाखायो बेयावलाय माथो दाय जाखो मोसानायावलाय सोरनिबा आथिं आखाइ सोरनिबा खर' मेगन गासैबो दासालांजोबगोन बेयावलाय माथो जाखो ओमफ्राय ने मोसानो मोनामोन ना बियो नोंबोथ' मालाय हिनजावफोरजों मोसादोंना बिदिब्लाथ' आंबो नोंखौ बुंनो हायोमोन नों आरो आंखौसो बुंबावदों उल्था होलाय बेखौ होथारनि आं नै नोंखौनो होग्रा मालायनि खोथा लाला बायनानै दाय गैयै हिनजावखौ मोदोमाव आखाइ होनो लाजिया नङा थां जल्दि नोङो बे न'निफ्राय ओंखारलां बबाव थाङो थां मालायफोरनि खोथा लायोना नोङो मालायफोरनि खोथा लानानै न'खराव दावराव खालामग्रा नोङो थां जाय मानसिया नोंनो खोथा लागायना हरदों बे मानसिनियावनो थायथां नोङो थां सोरबा जुदि हौवा मानसि खोथा लागायना होदोंबा बिसानि खामानि मावना होग्रा जादों थां आरो सोरबा जुदि हिनजाव मानसिया खोथा लागायना होदोंबा थां बिजोंनो गोजोन थायदों नोङो थां साल्ला बेबायदि न'खराव गरम खालामफैगोन बिराद बुफैबाय नामा नोंखौ आइ बियो आं देरहाखौ हमनो हायासै दिने मा जालांखो बिनि आखल आखुफोरा बियो ना आंखौ दामानि मानो इसेबां सैया खालामबाय थादों
फंसेनि आंखौ रागा जोंग्रा जादों। दाय गैयालासे आंखौ रायनो हमग्रा जादों। मालायनि खोथा लानानै आरो आंखौ बुफैग्राबो जाबावबायसो बियो। मा जालांखो बियो आं जेबो मिथिला। सुख सान्ति गोजोननाय गोमालांबाय आंहा। बेनि थाखायनो बिनि अयथासारावनो आङो सानफ्रोमबो गाबखोमाबाय थायोमोन। नाथाय बेसेबां बिदि सिरि सिरि गोरबोआव दुखु दावराब लानानै गाबबाय थानो साननानै लोगोफोरजों मोसानो थांदोंमोन। हनै बेयावबो आंहा बुजाबायसो माथो। आयै बियो सोरबा गाज्रि मानसिजों लोगो जानो मोनदों। बेनिखायनो बियो बेबायदि गाज्रि जालांनो हमबाय। आयै नों बेखौ एसे थर खालामदो। दिनै बिनि आखल आखुफोरा एसेबो साबजायै जालांबाय। फिसानि फारसेबो ध्यान गैयै जालांबाय। हिन्जावनि फारसेबो साननो रोङै जालांबाय बियो। आयै बिदिब्ला संसारा आंनि बोरै थांनानै थागोन? औ नंगौ फिसा, आंबो एसे थर खालामदों देहा फिसाखौ। एसे गाज्रि जानाय बायदि मोनदों आं बिनि साननाय हनाय स्वभाब चरित्रफोरखौहाय। आं थर खालामगोन र'। दे नों दायो दसे आराम लादो बिहामजो। साला देरहा नोङो आंखौ हयनि नहयनि बुबाय थाग्रा ना नोङो? दिनै आंखौ नों रायबाय थाग्रा जादोंना फंसेनि दिनैनिफ्राय रायबाव नोङो साला। सप्तानैसो बेलेगाव थांनानै थाहैथ'नि र' आं साला। हिनजाव गैयाब्ला न'खरा माबायदि जायो, माबायदि मोनो थानो बियो गोदाव सोराव जाथों। जानाय लोंनाय, गाननाय जोमनाय, उन्दुनाय, दुगैनाय गासिबो गद गैयै जाथों बिनि साला। दसे खाना थाहैथ'नि र' आङो, बुजिथों बियो। मालायफोरनि खोथा लायै आंखौ अयथासार खालामग्राना, बुजिथों बियो एसे। हिनजाव गैयाब्ला माबायदि मोनो गोसोआ बुजिहोगोन आं बिखौ, अब्लासो सोलायसिगोन बियो। बाजै दे बुंदो माथो जाखो? नोंदि आंनो दख'ना बायना होनाया जा मानसिफोरा बुंसोदों, आयु मासे मोजां दख'ना बेसेबां लादों, जा समायखादों, जि सोंखादों ना। सोर सासेनो बुंजेननो जालायदों आङो बाजै। हामदों आरो मा नोंहासो। ओइ दाउखा, देलाय आगै नों दिनै सानसे न'खरनि खामानिखौ मावजोबदो दे। आं दिनै सानसे एसे आराम थानो लुबैदोंहाय दाउखा। मानसिफोरानो फैलुबाय थायोना, मेंनाय मोनजोब्बाय आं न'खरनि खामानि मावजोबनानै। दे आगै दाउखा नों माव दे। आरो आथिंबो सादों आंहा मोसाथिंनाया, जि आथिं साखादों। नोंहा आथिं सायाखै? सायाखैहाय आंना बाजै। आयु आथिं सानायखौलाय बोरै खम मोननो, सेंग्राफोरजों जमा मोसाफानो मोनदों, जा इन्जय खालामखाबाय। आथिं सादोंना खर' सादोंना मेंदों, जेबो थरखौनो मोनलायाखै आं। ददे ओइ ददे। औ आयै। आङो खर'सायाव फैसा एसे दोन्दोंमोन ना, खावबायना नोङो? हा मा होनदों आयै? आं फैसा खावनो नोंनि खर' सानायखौ? औ आंनि खर'सायाव आङो 5,000 फैसा दोन्दोंमोन। सानदोंमोन आङो दख'ना गांसे दामि बायनानै गाननो होननानै। हर जल्दि आंनि फैसाया। मा बुंनो होननानै बुंदों आयै? आं जेबो मिथिया। नोंनि फैसा बहा दोनो बहा मा खालामो आं बोरै मिथिनांगौ? आरो आं लायाखै। नोंनावलाय बहानि फैसा थानांगौसै? नोंलाय माथो आं दाखालि दख'ना बिबा फैसा थाइसेबो गैया होननानै बुंनायमोन। दालाय बोरैथो 5,000 नोंनि फैसा ओंखारखो? नोंलाय मा मिथिगौ? आं जमाय दोननाय दङमोन आरो। ओइ फैसा हरोबा हर, नङाबा दानो खानाय साबथिंगोन आं। आयु आयै, आं मानो नोंनि फैसाखौ खावनो? आं फैसा खावग्रा आं सिखाव नङाथ' आयै, आं मिथिया। आयै बैसागुनि रंजानायानो नै दाबो जोबजोबबावाखै। नों आरो गोदान न'खराव मा दावहा खालामबावनो नागिरखो? दाउखा ना नोंसो लादों आंनि फैसाखौ? आंनि फिसाजोखौ सिखाव सानखो ना माखो नोङो? हा गावहा खावनानै आंनि फिसाजोखौ सिखाव साजायनो नागिरदों? आंनि फिसाजोआ दिनैसिम थाइसे फैसानि खावफेराखै, आं मिथिया नामा? आयै दाउखाया जुदि नोंनि थाइसे फैसा खावफेरा होननानै नों जुदि दाउखानि सायाव फोथायनाय दङब्ला आंखौबोथ' फोथायना। आं मानो खावनो नोंनि फैसा? जानांगौ आयै नों बहाबा खनाफोराव दोनसनबायदों, मोजां नागिरना। बिदिजों जानाय नङा, आरो गोदान एक्टिं खालामबावनांगोन। आं फैसाखौ दलद दिरुनना होगोन ना नोंनि खुगानो खोन्थाना होनांगौ? ददे ओइ ददे, दे ओंखाम जानोसै। नायलाय आफा, नायलाय नोंनि हिन्जावा आंहा दख'ना गाननो होननानै जेनथेन थाइसे थाइनै जमायनाय एसे फैसा दङमोन, बेखौ हनै नोंनि हिन्जावा खावबाय। बाबा दायो आं मा खालामबावनो? थाइसे फैसा रावबो होग्रा गैया, बिनि गेजेरावनो आं खस्थ' खालामनानै थाइसे थाइनै दोननायखौबो खावो। आयै ददेया नोंनि फैसाखौ मानो खावनांगौ? ददेनोथ' आंनो फैसा होखायोना। आदा आइनि खोथाखौ दा फोथाय, आइया थगायदोंसो। ओइ गथ' नों मा मिथिगौ? मिजिं आं फैसा खावाखै आइनि, नों आंखौ फोथाय। औ आं फोथायखायो नोंखौ, नों फैसा खावाखै। आयै नोंनि फैसाखौ जानांगौ सोरबा बैसागुआव मोसानो फैनायफ्रासो खावनानै लांदों।
मानो ददेखौ दाय होदों नोंलाय? नोंनि हिन्जावा सिखाव नङा आरोना? थांगारबाय आंनि फैसाफोरा थांगारबाय, ओरैनो दैयाव थांगारबाय। बाबा, आरो मोनसे खोथा, नोंनि हिन्जावा बैसागुआव हुवाफोरजों जे जुमाय लोंफादोंनो, दख'ना गुलायलायनाय मोसादोंनो, ओमफ्राय ने मानसिफोरा जि लाजिबायनो। आयु हाबाब, आंथ' जि लाजिखादों खोनानाय लोगो लोगो। मा होनखो? मा बिदिसो नों? नों फोथायदों? आरो मोसाहैनायाबो लोगोफोरजों मोसाहैयाखैनो, मिथिगौना नोङो? हुवाफोरजोंसो थांदोंनो, हुवाफोरजोंसो। जे दख'ना फैखोदाव जि मोसादोंनो लोंनानै, हुसानो गैयानो मानसियानो। नों बिदिसो नोङो लाज सिंनो? आदा, आइनि खोथाखौबो बारा दा फोथायजोब, आइखौ मिथिखायो दा नोङो। नों सिरि बाहेरायाव थाहैथां। नों जुमाय लोंदों? हो? नों जुमाय लोंदों? आंनो दिनैसिम जुमायनि गुन्दुआ माबायदि मोनथिफेरा। जुमाय बथलाव दिनैसिम आंनो हुवा जानानै आखाइ होफिननो रोङाखै। नों जुमाय लोंदों आरो बेबो हुवाफोरजों दख'ना गुगुलायनाय मोसादों हुवाफोरनि गेजेराव। मानो थाथ'खो? आखाइखौ मानो गाहायाव खोख्लैखो? बु, बेसेबां हायो बु? आखाइयाव बेसेबां बोलो दङ? दिरुनजोब। सौबा आंखौ मानो थाथ'खो? आरो आइनि फैसा गोमानायाबो? नंगौ, आंनो खावदों। आंनो खावदों। आंखौ जुदि नों इसेबां सिखाव होननानै सानोमोनब्ला आंखौलाय मानोथो हाबा खालामा? मानो हाबा खालामा आंखौ? मानो लाबोआ? एबा सिखाव बायदि सानोब्ला आंखौ मा आंखौ नायनानै सिखाव खाव नुयो नामा? मिजिं, नों दिनैसिम गोरलै गोसोनि मानसि जालांबाय। नों आंखौ दिनै आखाइ होबाय आइनि खोथा लानानै। आइखौ मिथिखायो माथो नोङो, बेसेबां सैथो खोथा बुंग्रा, बेसेबां मिसा खोथा बुंग्रा। नङाफ्रामा बिमानि खोथा लानानै नोङो दिनै आंखौ आखाइ होबाय। आं जुदि एसेबां गाज्रि मोनब्ला आं दिनै बिखुनजोनो बिबोनांनो दख'ना होफैगौमोन नामा रंजानाय बोथोराव? आंहानो दिनै गाननो मोजां गांसे दख'ना गैयामोन, अब्लाबो आं लायालासिनो न'खरनि मानसिफोरनो होदों, बिसोरो सुख सान्ति जाथों होननानै। नाथाय नोंथ' फोथायाखै, मिथिया बेफोरखौ। आंखौसो गाज्रि नुबोबायना नोङो? आंखौसो गाज्रि नुबोबाय? मिजिं, आं खुरैसेल'सो लोंदोंमोन, लोङा नङा लोंदों, लोगोफोरा होथाबनायखायनो। नाथाय आं हुवाफोरजों बेबायदि आइ बुंनाय बायदि एसेबां गाज्रि बेफार खालामाखै। गोबां नुबोबाय आं नोंनि बेबायदि एक्टिं। दाय मावनानै गाबथिदों आरो ना? हाबाब, नों आंखौ बिदिसो बुंबावबाय? दे, आं जुदि एसेबां गाज्रि जाबायब्ला नोंनि नोजोराव, आं ओंखारलांनोसै आं बे न'निफ्राय ओंखारलांनोसै। थोद गाज्रि जाबायदां। ददेनि मोदोमाव आं आखाइ होनाया नंमारगौथ' बेसेरा, गाव गांसेबो दख'ना लायालासे आइनो बिनानावनो होनाया। ददेयाथ' बे न'निफ्राय ओंखारलांनोसै होनना बुंदों। ओहो, ददे, नों गैयाबा आं थानो हानाय नङा ददे, र'।